आं फरायगोन जिसुनि मुङै। संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन। बियो जाजेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन। बिजों गासैबो जाबाय आरो बिखौ नागारनानै मुङा मुंसेबो जायाखै। बेयाव गोथां दंमोन आरो गोथाङा मानसिफोरनो स्रां होबाय। आरो स्राङा खोमसियाव जादों, नाथाय खोमसिया बिखौ लायाखैसै। सासे मानसि जाखांबोबाय। बियो इसोरनिफ्राय थिनहरजादोंमोन। नामा जहन। बियो साखिनि लागै स्रांनि मुङै साखि होनो फैदोंमोन। बिजों बयबो फोथायनाय बादि बियो स्रां नङामोन, नाथाय बियो स्रांनि मुङै साखि होनो फैदोंमोन। साफ्रोमनोबो स्रां होनो नांगौ। स्राङा संसाराव फैहांहांमोन। बियो संसाराव दंमोन आरो संसारा बिजों जाबाय, नाथाय संसारा बिखौ मिथियाखैसै। बियो गावनि हादराव फैदों, नाथाय बिनि हादरनिफ्रा बिखौ नाजावाखै। खायसे खायसे बिखौ बिसास खालामदों आरो इसोरनि फिसाफोर जानो बियो एखतियार होदों। बिसोरो थैजों नङा, मोदोमजोंबो नङा, मानसिनि गोसोजोंबो नङा, नाथाय इसोरजों सारिजाबाय। आरो बाथ्राया मानसि जाबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय। आरो सासेल' सारिजानायनि बिफानिफ्राय मोननाय समायनाय बादि जोङो दयाजों आरो नंगौजों बुंजासे बिनि समायनायखौ नुबाय। बिनि जे बिसय जोङो बधय गोसोआव सान्दों जे 1 जहननि 1 पदनिफ्राय 14 पदसिमाव जे बिसयफोरखौहाय बेयाव बुंदों, माबा बर' दिनजों गोरोबा बादि मोननाय बायदि मोनदों निस्सय। एसे बर' दिनावथ' बे नावद्रायाव फुथुनाय माबानि खैसेरियानि माबायावहाय थांनानै मारियामजों गादायाव एखेबारे दोनखारलायनाय नै बेफोरबायदिखौ माबायोब्लासो बर'दिन मोनो आरोना। खिन्थु थांनाय हराव एसे दंमोन, खिन्थु बै गोनोखोफ्रा, साथाम गोनोखोफ्रा जे राजानाव सोंहैलायनाय, हेरद राजानाव, बे गैया, गुबुन पदआव दङ। थ' जेखियानो जा, बेबो बर'दिननिनो, बे दिनैनि बिसयाबो बर'दिननिनो। मारै बर'दिननि? बेयावहाय बुंदों संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन। जे जेसेबां बे संसाराव जाखिनि नुनाय दं बिनि सिगां बाथ्रा दंमोन। आरो बे बाथ्राया इसोरजों लोगोसेमोन आरो बेनो इसोरमोन। आरो बे बाथ्राया फैनानै 14 पदआव बाथ्राया मानसि जाबाय। सोरखौ बुंदों? जिसु ख्रिस्ट'खौ बुंनाय जादों। बाथ्राया माबोरै हाथावगौ? बे बाथ्रायाव सक्ति दं। इसोरनि बाथ्राया सक्ति गोनां। माबायदि सक्ति गोनां? बे पृथिबिखौ जोङो थाबायनानैबो गारिजोंबो गिदिंख'नो हायै एफा गिदिर पृथिबि, सान, अखाफोर, हाथरखि, जायखौ जोङो साननोनो हाया, बेफोर गासैखौबो बाथ्राजों सोरजिजोबदों इसोरा, जेबो गैयैनिफ्राय। अब्ला बाथ्राजों मानसि जादों। मारै मानसि जादों? आदम हौवाखौथ' हाजोंसो दादों इसोरा, बाद बाखिखौ बाथ्राजों सोरजिजोबदों। अब्लालाय बोरै जाखो बिलाय? जों बुजिनायाव एसे कनफिउस जायोना। नाथाय मोनसे खोथा, जिसुहा हानि मोदोमनि बिफा गैया। हानि मोदोमनि बिफा गैया। बे जे जसेफ दंना, बियो सोंखा जानायसोमोन, सोंखालायजानाय, सोंखानानै दोनखायोना गोदोना। आरो जसेफआ माब्लाबाबो बेजों थाफानोनो मोनाखै। अब्ला हानि मोदोमनि बिफा गैयै आरो बे मारियामनाव बोरैहाय गर्भबती जाखो? नैबे गोथार जिउनि इसोरनि जे बाथ्रा, बियो मारियामनाव दर्शन होनानै बुंखादों जे नोङो बिदि बिदि गर्भबती जागोन। थ' इसोरनि बाथ्राया जै बुंबाय, बे बाथ्राया फुलिबाय। बेनो इसोर।
बेनिखायनो जोंबो आं दिनैनि बिसय नङा, बिमाफोर बिफाफोरनिसिम मोनसे सुंद' मेसेज हरनो नागिरदों। बाथ्राखौ जानला मोनला दाबाहाय गावनि फिसानि सायाव। जेब्लायबो गावनि फिसाखौ साव होनायजों रायबाय थायोना, देरबा माबायदि जागोन, देरबा एरखम जागोन थेरखम जागोन, नोंसिनासो मालाय मोजां, जोंना नैबेबायदि गाज्रि भाषाजों नोङो सानफ्रोमबो बेखौनो रायबाय थायोबा बे बाथ्रायाव सक्ति दं। मानो जों इसोरनि फिसाखाय जिब जुनारा रायनो रोङा नामा? बिसोरथ' रोङाना। आरो जिब जुनारनाव आत्मा गैया, जोंनाव दङ। जिब जुनारनाव मोदोमजों जिउ दं, जोंनाव मोदोम दं, जिउ दं, आत्मा दं। जाय आत्माखौ इसोरा जोंनो होदों, गावनि महराव दादों। ओंखायनो इसोरनि बोलोआ, इसोरनि जे बाथ्रा, बे बाथ्राया जोंनियाव दं। दानिया दिनैनि बे जिसुआदि जोनोम जागोन, बे खोमसि संसाराव स्रां होफैगोन, बेखौ इसोरा माला भबिष्यतबाणी होनानै दोनखादोंमोन। जों बेखौ मोननो हागोन। सिगाङावनो बियो भबिष्यतबाणी होदों, हिनजावनि जोलैनिफ्राय उजिगोन आरो नोंजों बिसार जागोन, नोंजों सुथ्रु जागोन। सोरखौ होनदों? जिबौखौ। जिबौखौ जेब्लानाखि जिबौआ बुरखायनानै पापाव खोख्लैयो। बेबायदि जागायजेननाय 3:14 जोङो फरायनो। बेयाव मा होनदों? फोरबु इसोरा जिबौखौ होनदों। दानिया जों जिबौखौ बुजिग्रोनि। जिबौखौसो होनदों। जों सानदों मा बे जों नुलाबायनाय जिबौखौ, जुनारखौ होनदों। नङा दै। जिबौनाव सैताना हाबनानै दंमोन आरो सैतानखौसो होनदों इसोरा। जेब्ला आदम हवाया पाप मावाखैमोन, पाप मावनायनि सिगां सैताना हाबनो जेरावबो जायगा मोनैखाय जिबौनाव हाबदों। दानिया जिबौनाव मारै हाबनो मोनखो? बेयो इसोरजों सोरजिजायाखै नामा? सोरजिजादों। मानोना जिबौ जुनारनाव आत्मा गैया होननानै आं दहाय बुंदों। बेनिखायनो बिनियाव हाबनानै रायलायदों। आरो स्कलारफ्रा बुङो, बै समावहाय जुनारफ्रा रायलायोमोन। आरो बेबायदि मानसिखौ बुरखायनानै पापाव खोख्लैनायखाय जेसेबां जिब जुनार दं, जिब जुनारनि राव रायज्लायनायखौ इसोरा बे समनिफ्राय बन्द खालामना होदों। मानि थाखायथो मायबा जुनारफ्रा रायलायो? दाउफ्रा रायलायोना, दाउ मैना दाउस्रिफ्रा। आरो बाइबेलावबो दं गादाया रायलायनाय, गादाया रायलायोना। फोरबु इसोरा जिबौखौ होनदों, माने फोरबु इसोरा सैतानखौ होनदों। नोङो बे खामानिखौ मावनायखाय, पापाव खोख्लैनाय जे खामानि, बेखौ मावनायखाय मोसौ मोसाफोर आरो हाग्रानि जुनार मानिनिख्रुइ नोङो साव गोनांसिन जाबाय। आङो नोंजों हिनजावजों आरो नोंनि जोलैजों हिनजावनि जोलैजों दुश्मन जाज्लायहोगोन। बियो नोंनि खर'खौ बुख्रेबगोन आरो नोङो बिनि आफादावदैयाव सौगोन। नैबे बाथ्रायाव ओरैबायदि गोथौ रहस्य बिसय मोनसे हाबनानै दङ। बे बिसयानो जाहैबाय, नोंजों हिनजावनि जोलैजों बिसारु जाज्लायहोगोन। हिनजावनि जोलैया सोर बिलाय? जेब्लानाखि सासे गथ' जोनोम जानांगौब्ला हौवा आरो हिनजाव लोगोसे थायाब्ला, जुलि जायाबा गथ' सारिया। खिन्थु हौवा गैयालासिनो जोनोम जानाय हिनजावल', हिनजावनि जोलै होनना बुंदों बेयाव, हिनजाव हारसिंनिल' जोलै। हिनजावनि जोलै होननानै बुङोब्ला सोर? जिसु ख्रिस्ट'। बेहा बिफा गैया, हानि मोदोमनि। जागायजेननायावनो प्रफेसि होनानै दोनखादों इसोरा, जेब्लानाखि जिबौखौ सावहोदों। बेनिखायनो पृथिबियाव दिनैसिम हिनजाव माहारिखौ सैताना गियो। मानो हिनजाव माहारिखौ सैताना गियो? खारन बियो ओरैबायदि नाबिफोरखौ जोनोम होबोबाय थाबाय। हिनजाव माहारिफ्रा नाबिफोरखौ जोनोम होबोबाय थाबाय।
ओंखायनो मा खालामबाय बे गासैखौबो नहनि आमोलनि सिगां खाराब खालामजोब्बाय, DNA क्रस खालामलाजोब्बाय सैताना। जागायजेननाय 6 अध्यायाव फरायबा मोनो। तो गिदिर गिदिर नाबिफोर उजिबाय आरो गासैबो बै नहनि आमोलनि सिगांनि गासैबो आङो सिगां जेब्ला फार्स्ट नोंथांमोननि मण्डलियाव फैयो गिदिर गिदिर दानबफोरनि बाथ्रा बुंदों। जा नहनि आमोलनि सिगां हरैहाय मालाबाबो गाज्रि जिउखौ मोननाय नङा, बे दानबफोरखौनो गाज्रि जिउ होननानै बुंदों इसोरा। बिसोरखौ नरकआवबो दोना, सोरगोआवबो दोना, गेजेरावनो थायो आरो बेनो गाज्रि जिउआ। नैबे गाज्रि जिउ आरो सोरनि जोलै होनदों? जिबौनि जोलै। जिबौनि जोलैया सोर? सैताननि जोलै। दा नैबे हिनजावनि जोलैया सोर बिलाय? हिनजावनि जोलैया जिसु ख्रिस्ट जाबाय आरो जिसु ख्रिस्टनि मिनिस्ट्रि मावग्राफोर बिसोरो नाजारेथनि जिसुनि मुङै खार। आरो सैताना जिबौआ मानसिखौ आफादावदियाव सौवो। नाथाय बेयाव सिंनि बाथ्राया थाखोमानाय बाथ्राया मा? साबसेखौ आफादावदियाव सौनो मोनखो जिबौआलाय? जोंथ' आरो न'आवसो थायो। बेनिखायनो बे आफादावदियाव होसोनानै सौथारनायखौ बुङाखै दे। नोंनि जे आगान, थाबायनाय, जीबन जापन, नोंनि जिउ खुंलांनाय सैताना एटाक खालामो। गासैबो नोंनि खेत्रआव नोंनि आगान आगान। नोङो जोनोम जाजेननायनिफ्राय बोरायजासिमाव 100 बोसोर, 90 बोसोर, 80 बोसोर बैसोसिमाव जे नोंनि जीबन जापन खालामनाय थाबायलांनाय नैबे आगानखौ होनदों आफादावदै। नैबे आफादावदैयाव सौगोन नोंनि गासैबो आगान आगान। नै देग्लाय एरखममोन, नै समस्यानो जोबा मानो जोंनाव? सैताना मोनसेनि उनाव मोनसे लाबोबाय थायो, मोनसेनि उनाव मोनसे लाबोबाय थायो। नाथाय जोङो जिसुनि मुङै बेखौ गासैखौबो होखारजोबनो हायो। नाथाय ओइ ख्रिस्टमासखौलाय जों मानो खुंबाय थानो? मानो गिर्जायाव हाबबाय थानो? इसोरा आंजों डाइरेक्ट दंखायो होनग्राबो दंना। इसोरजों खेबसेबो जुदि प्रार्थनाखौ खालामाब्ला गिर्जायाव हाबनाया मा? इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिनाय। जोङो ख्रिस्टमास फालिनाय माने मा? आं एसे बारस'नाय टाइपआवसो थांनो सानबाय, किन्तु बे एसे उननिसो बिसयमोन। थ' मानसिनि गासैबो जीबन जापन बे सारभाइभ खालामनाय नोंनि संसार जानाय समाव सैताना एटाक खालामबाय थायो। बबेबा समाव नोंखौ ओरैबायदि बेमाराव खोख्लैगोन, बबेबा समाव नोंखौ ओरैबायदि आंखालाव खोख्लैगोन, फाब बोरै मावहोनो बिनिल' पलिसि खालामबाय थायो सैताना। बेखौनो बुंदों आफादावदियाव सौगोन। सैतानाबो एटाक खालामबाय थागोन आरो ओरै हिनजावनि जोलैयाबो प्रटेक्ट खालामबाय थागोन। बे मोनसे आत्मानि जुद्ध सोलिबोगासिनो दं। जिसु ख्रिस्टनि जोनोमनि सिगां ओरैबायदि खोमसि बायदिमोन। नहनि आमोलनि सिगांखौथ' दोनथ'बावदो, नहनि आमोलनि उनावबो आरो जिसु ख्रिस्टनि जोनोमनि समसिमावबो स्कलारफोर बुंनाय मथेब्ला आदम हवा पाप मावनायनिफ्राय जिसु ख्रिस्टनि जोनोमसिमाव 4000 बोसोर जादों आरो जिसु ख्रिस्टनिफ्राय दासिमाव 2000 बोसोर, टटेल 6000 बोसोर। 6000 बोसोर कमप्लिट जायोबा 7000 बोसोराव जिसुनि सासननि बोसोर, मिलेनियाम यार, 1000 बोसोर सासन खालामगोन। बेयाव जोंनो क्राउन होगोन, राजानि जे मोनसे देरहानायनि क्राउन जिसुआ जोंनो होगोन आरो जों सासन खालामनो मोनो। बे बिराद जिसु ख्रिस्टनि जोनोमनि सिगां ओरैबायदि खोमसिमोन, इसोरा डाइरेक्ट जोमैनि सायाव थादोंमोन, इस्राएलफोरखौहाय बेंदोंमोन। सानाव खोमसि, सान्दुंनिफ्राय खोमसि होदों आरो मोनायाव स्रां होदों। मसेखौ इसोरा थिनदों, नोङो बेबायदि मोनसे बिन्दो बानाय, थाम्बु बानाय। आरो मसेया बे थाम्बुखौ बानायबाय, बिन्दो बानायबाय, बानायनानै बे मसेयानो हाबनो हाबावा इसोर थाग्रायाव। इसोरनि महिमाया जेब्लानाखि थायो, सब समय इसोरा थायो बेयाव, मसेया हाबनो हाया। बेयाव सोर हाबनो हायो? मसेनि बिदा आरन। बियो जाहैबाय दौरि, पाप बुलि बाउग्रा दौरि।
बोसोराव खेबसेल' हायो बेबो जेब्लानाखि बिन्दोनि दरखं मोखाङाव बुलि होगोन थै सारफ्रावगोन बै मेन्दानि नैबेबायदि समावल' बिन्दोआव थै सारफ्रावनो थाखाय खेबसेल' हाबनो हायो जाय दौरि बियो बेनिफ्राय मसियानो हाबनो हाबावा थ' इसोर थाग्राया गोथार जायगा आरो नैबे बिन्दुआव हाबनो हानाय जों दि दिनै हाबदों आरो साधारन मानसि नों आं बयबो मानो थाखाय हाबनो हायो एकमात्र बे लामाखौ जिसु ख्रिस्ट'आ दिनैनि दिनाव जोनोम जानानै बै खोमसियाव थानाय खोमसि बायदि बेखौ स्रां होफैदों। साननो हागौ बै समाव बासायजानाय गैयामोन नामा? दङमोन बासायजानाया, नाथाय मानसिफोरनि खोमाया ब्रेना बुथुवामोन। डाइरेक्टलि सोरखौबा ना बेबायदि हमोब्लाल' बेल' इसोरनि बाथ्रा खाव खाव बुङो। दस जायगा लायनो थांनायावनो जुदि मोसौनि माबा सनानि मुर्ति बानायनानै खुलुमलाबायोब्ला 40 दिनखौनो नेनो हाया। थ' बे जाथायफ्रा मा? सैताना जेब्लायबो उन थायो। आफा दावदैयाव सौगोन होनदोंना, प्रत्येकटा आगान दसे दोरोदनायावनो बेबायदि खुलुमब्रबबाय बायो। थ' खोमसि, जिसुनि जोनोमनि सिगां खोमसि आरो जोनोम जानानै स्रांखौ मारै लाबोखो? दिनै जों जाय इसोरनि नाबि बेनो इसोर थाग्रा मन्दिराव हाबनो हाया, दिनै जों हाबनो हायो। बे एकमात्र जिसु ख्रिस्ट'नि दारैसो दै। जिसु ख्रिस्ट'आ बे लामाखौ जोंनो होदों, जोंनो होफैदों। मानि थाखायथो 1 करिन्थनि 3:16 मानो बुंदों? नोंसोरो मोनथिया नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा गोथार न' होननानै। थ' थाखोमानाय बिसयआ बे दा सैताना बै समनिफ्राय नागाराखै। सोरबा साननो हागौ दिनै गैला, गोदोसो दंमोन। फिन खेबसे सोरबा मासाव खेबसे हाबबाय, सोरबा 3 मास 6 मासाव हाबबाय, सोरबा बोसोराव खेबसे हाबबाय। नाथाय सैताननि जे मिनिस्ट्रि, बिसिनाबो मिनिस्ट्रि दं दै, आरो बिसोरबो मानसिनि दारै मावो मिनिस्ट्रिखौ। जोङो जेरै जिसुनि मिनिस्ट्रि होननानै जोङो प्रसार खालामो, मावो, बिसोर सैताननाबो दङ आरो बिसोरबो सैतानखौनो बाहायो। चार्च अफ लुसिफार मबाइलाव नाय, बिसोरबो बाहायो, मानसिखौनो बाहायो। थ' जोङो जेब्लानाखि गोबावजों खेबसेल' इसोर माबायाव गिर्जायाव हाबगोन, इसोरजों सोमोन्दो लागोन, बै नोंनि देम्फु जे जोंनाय, बे देम्फुआ मोलेले जानायखाय सैताना नोंखौ गाज्रिसिन अबस्था खालामगोन। नों हाबनोनो गोसो गैखाया आरो हाबनो गोसो गैसिनै खालामगोन। सैताना एटाक खालामो। आरो जेब्लानाखि नोङो जेब्लायबो गिर्जा हाबो, प्रार्थनायाव थायो, सैताना खाथियावबो थानो हाया। मानोना बियो इसोरनि बुंनानै दोनखाजानायखा। सैतानजों नोंजों बिसोरो जाज्लायहोगोन। मिका नाबिनि बुंनाय, जेसाया नाबिनि 9:6 बे बाथ्राखौ बुंदों। मिका नाबियाव दहाय जेखौ बुंदों, थ' सिगांनो रायथिनानै दोनजाखानाय मोनसे समाव ओरैबायदि स्रां फैगोन। आरो बै समावहाय बै समनि मानसिफ्रा नेबाबो नेनो हायैनि सोरबा आंगायदों। जिसु फैफिनगोन होननायखौ जोंनि नैबे जेनेरेसननि मानसियाबो आंगायनानै दं। गोदोनिफ्रायनो बुंबोगासिनो, दाबो माथो जिसुआ फैफिनालाय, दासिम माथो फैया। इसोरनि सानसे, मानसिनि 1000 बोसोर। 2 पेट्रआवबो दं आरो बोसोन बिजाबावबो दं। बेफोरखायनो सोरगो रायजोआव मानसिनि बैसोआ बोराया जोबनो गैयै होनदों नालाय। जिसुआ बेसेबां बोसोराव सोरगोआव थांदों, बेसे बैसोआवनो नों बोरायनानै थांबाबो, गथ'बाबो देरनानै बेयाव थाबथाहैगोन। बोरायनायाबो बे बैसोआवनो थाबथाहैगोन। बेबो बाइबेलाव दङ। आं दिनैहाय